हेलौ लोगोफोर, एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना नोंथांनि भटारनि डिटेल्सखौ अनलाइनाव थिक दंना गैया बेखौ बोरै नायनो? नोंथांमोना नोंथांनि मबाइलजोंनो नायनो हागोन लोगोफोर। अब्ला मबाइलजों माबायदि चेक खालामगोन? बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौ स्टेप बाय स्टेप खिन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। अब्ला गिबियाव क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। बेवहाय लिरनांगोन NVSP लिरनानै सार्च खालामदो। अब्ला बिदि फैबाय। दानिया बै गोजौनि आगदा खनायाव मोनथाम डट दं, बेहाय थुनानै डेस्कटप साइड खालामनानै लाग्रोदो। बेनिफ्राय एसे जुम खालायनानै नायनि बै फार्स्टनियाव नेशनेल भटार सार्भिस पर्टेल, बेहाय क्लिक खालामनानै होदो। नै बेफोरबायदि अपसनफोर फैबाय। दानिया सार्च इन इलेक्टरेल रल, बेहाय क्लिक खालामनानै होदो। अब्ला बेफोरबायदि फैबाय अपसन। दा नै जों मोननै रोखोमै सार्च खालामनानै नायनो हायो। सार्च बाय डिटेल्स, गावनि नामजोंबो जों सार्च खालामनानै नायनो हायो आरो इपिक नाम्बारजोंबो सार्च खालामनानै नायनो हायो। दा बेवहाय आं मोननै रोखोमैबो सार्च खालामनानै नायनायखौ दिन्थिगोन। दा फार्स्ट टाइम सार्च बाय डिटेल्सजों नामजों बोरै नायो बेखौ आं खिन्थालांगोन। नैबेवहाय नामखौ लिरदो, बेवहाय फादार नङाबा हासबेन्डनि नामखौ लिरदो। बिनिफ्राय नैबेहाय एज नङाबा डेट अफ बार्थ, नोंनि बैसो नङाबा डेट अफ बार्थखौबो होनो हायो। बेनिफ्राय नै गाहायाव जेन्डार, नोंनि जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नैबेहाय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नैबेहाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नैबेयाव एसेम्बलि कनस्टिटुवेन्सिखौ सेलेक्ट खालामदो। आं गासैखौबो सेलेक्ट खालामजोब्बाय। ओरै गाहायथिं लांनानै नैबेवहाय केपचाखौ होनांसिगोन। नैबेयाव थानाय केपचाखौ बेहाय लिरनानै होदो। बेनिफ्राय नैबे सार्चआव क्लिक खालामना होदो। अब्ला बिदि फैबाय। गासै डिटेल्सखौ नायनोब्ला आरो नै भिउ डिटेल्स, बेहाय क्लिक खालायदो। नै फैजोब्बाय, आंनि गासै डिटेल्सआ फैजोब्बाय। बेफोरबायदि फैयो आरो। दानिया आं इपिक नाम्बारजों बोरै सार्च खालामनानै नायगोन बेखौ खिन्थागोन। सार्च बाय इपिक, नैबेहाय क्लिक खालामदो इपिक नाम्बाराव। बेनिफ्राय नैबे इपिक नाम्बारखौ बेवहाय लिरदो आरो नैबेहाय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। दा आं आंनिखौ लिरनोसै। आं आंनिखौ लिरबाय, केपचाखौबो होबाय। बेनिफ्राय नैबे सार्चआव क्लिक खालामदो। बेनिफ्राय नैबेफोरबायदि फैबाय। भिउ डिटेल्स, बेयाव क्लिक खालामदो। नै गासै डिटेल्सआ फैजोब्बाय, दहायनि बायदि फैबाय सेम। थिग बेफोरबायदि नायनो हायो आरो। बेनिफ्राय बेखौ प्रिन्टबो खालामनानै लानो हायो। प्रिन्ट भटार इनफरमेसन, बेहाय क्लिक खालामनानै प्रिन्टबो खालामनानै लानो हागोन।